আমাক মাতিছিলে লগৰ এজনে কাম দিম বুলি দৰমহা 13,000 বুলি কৈছিলে। ইহঁতে কৈছিলে কম্পিউটাৰত অনলাইন হ'বলাই বুলি কৈছিলে তাৰপিছত একো নাই তাত। हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आङो आपडेट लाना फैलायबाय बे आपडेटखौ नोंथांमोना ससेब्लाबो क्लिपखौ नुनानै मिथिबाय जानो हागौ जे नोंथांमोनखौबो सोरबाफोर 4,000 5,000 होनानै नोंथांमोनखौबो लिंनो हागौ जे नोंथांमोननि नखरावबो रां रुफानि थाखायनो जे गोबां माने खस्थ' खालामनो गोनां जायो जे बिदिनो सोरबाफोर जुदि बाहेराव दङब्ला जे नोंथांमोनखौबो जे सोरबाफोर कल खालामनानै जे जोंनि कम्पानियाव जोंनि अफिसाव फै नोंथांमोना बेयाव फैनानै एसेबां खस्थ' खालामनांगौ गैया खालि नोंथाङा अफिसाव थानानै खामानिखौ एसे मावबाय थाबानो जाबाय बेयावनो नोंथाङा एसेबां हार्डनि खामानि गैया होननानै नोंथांमोनखौ 3,000 4,000 5,000 फैसा होनानै हाबनानै नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन होननानै जे नोंथांमोनखौ बुंगोन बिथांमोना जे जायनोखि नोंथांमोना जे नखर सोलिनो हाया जे नोंथांमोना जे बाहेरायाव थानानै जे बिदिनो खस्थ' खालामनानै जायनोखि नखराव थाइसे थाइनै बिदिनो नखराव हरगासिनो दङ जे बिदिनो नोंथांमोननि नखरा मोजाङै सोलिबाय थादों जे बिदिनो जुदि नोंथांमोना बैयाव नोंथांमोनखौ गावनि नखरनि फेमिलियानो जा गावनि लोगोआनो जा नोंथांमोनखौ लिंनो हागौ बेस्ट फ्रेन्डआनो जा बे कम्पानियाव जे नोंथांमोना बे कम्पानियाव दा थां नोंथांमोना जेरैबायदि नोंथांमोना बे जेराव कम्पानियाव नोंथांमोना खस्थ' होयोब्लाबो 12 घन्टा खामानियानो जा 8 घन्टा खामानियानो जा 10 घन्टा खामानियानो जा नोंथांमोना मावगासिनो दङब्ला नोंथांमोना बेयावनो मावबाय था जे नोंथांमोना साननो नाङा जे सोरबाफोर नोंथांमोनखौ समायना रमायना सिख्लाफोरानो जुदि लिङोब्ला 4,000 5,000 बा सेंग्रायानो जा गासैबो नङा जायनोखि बेफोराव हाबनानै जे नोंथांमोनखौ लिंदो बेवहाय नोंथांमोना दा थां मानो होनोब्ला आंबो बेबायदि कम्पानियाव आंबो फासिबाय मानो होनोब्ला बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामा होननानै साननानै आं बे बाथ्राखौ आं शेयार खालामाखैमोन नाथाय आं बे क्लिपखौ एसामिस निउसाव नुनानै जे बिथां सानै सुबुङा जे बिथांमोनखौ लिंनानै जे बिथांमोना दायो बिथांमोना मिथिबाय जे 4,000 होदोंमोन आरोबाव फैसा नांगोन होननानै जे बिथांमोनखौ फोरमायनो थाखाय बिथांमोनाबो खैफोदाव गोलैनायनि थाखाय जे बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय जे मानो होनोब्ला नोंथांमोनखौथ' लिंगोन बेवहाय थांनानै जों सिख्ला नुगोन ओरैबायदि नुगोन लोगोसेनो थानो मोनगोन बा लोगोसेनो कम्पानियाव खामानि मावनो मोनगोन होननानै जे नोंथांमोना साननानै जुदि 5,000 10,000आनो मालै बेयावनो थांनानै जों खामानि मावनो होननानै नोंथांमोना जि सानोब्ला नोंथांमोननि थाखायनो बेयो गोरोन्थि जागोन आरो नोंथांमोननिनो बेयो भुल मानो होनोब्ला बेफोर खामानियाव जायनोखि मानसि लिंनो हायो जायनोखि मानसि सखननो हायो अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोनगोन मानो होनोब्ला जायनोखि बे सुबुंखौ नोंथांमोना लिंनानै बेयाव हाबगोन बे हाबनाय फैसायानो नोंथाङा मोनगोन आरो बेफोर कम्पानियाव माने गस्ला माबाफोर बायनो थाखाय एसे होनो नांगौ जायो गासै फैसाखौ नोंथांमोनासो मोनगोन जे मानसि लिंबासो फैसा मोनो मानसि लिङाबा फैसा मोना बे खामानिया गोबां ओंखारलांबाय बेलेग कम्पानि ओंखारलांबाय दायो बियो आसामावनो गोबां जाबाय गुवाहाटीयावबो दंथ'यो बे सिस्टेमनि खामानिया बहुत धरनाव दङ आरो मोनसे जाबाय खामानिया जे नों जुदि मास मोनसेयाव जे मानसि सासेबो जुदि नों सखननो हायाब्ला अब्ला नोंनि रेंकआ डाउन जालांगोन माने आपग्रेड माने जायागोन आरो ओरैबायदिबो दङ जे आं हाबनाया जाबाय नों बोसोराव माने लाइफ टाइमाव नों जेसेबां मानसि नों सखनो बा नों सखननोनो हाया थेवब्लाबो नोंनि रेंकआ जेसेबां दङ बेयावनो थाबाय थागोन खिन्थु रेंकआ डाउन जाया बे धरनाव बहुत खामानि जाबाय आङो मावदोंमोन आग्रायाव मावदोंमोन ओमफ्राय आग्रानिफ्राय जोंखौ लाबोबाय जोंनि अनार माने आबलायना लाबोबाय जोंखौ भुपालनिफ्राय आङो डाइरेक्टलि आङो बाहेराव माने बेंगलराव 2018आव खामानि मावनो थाखाय आङो फैलायबाय जे मानो होनोब्ला जे आङो जोंनि खाथिनिनो मानसि आङो लिंदोंमोन खिन्थु नाथाय बिथांमोनखौबो आङो बहुत माने बरबाद खालामनाय बायदि जाबाय बिथांमोननि नखरावबो थाखा फैसाबो सोलिनो हाया ओरैबायदि बिथांमोनाबो मोजां होननानै जे बिथांमोनाबो हाबबाय आंबो लिंबाय
जे बुहुत मानसिखौसो थगायनायसो जायो बिनि उनाव आरोबाव आङो आग्रायाव जानिखि आं थानाय समाव बे समाव आं मानसि आरोबाव लिंनायमोन बिथांमोनखौ आङो ट्रेन स्टेशनाव बिथांमोना मोनफैनाय लोगो लोगो आङो बिथांमोनखौ बुंबाय जे जोंनि अफिसाव मानसि नांला आरो मानसि नांथ'ला होननानै जे बिथांमोनखौ आङो थगायनानै जे बिथांमोनखौ आलाय सिलाय आङो खालामनाय जाबाय बिथांमोनखौ जे बिथांमोना दायो आंखौ नुबानो बुङो बेसेबां नों रां खामायखो होननानै नाथाय बेबायदि आङो बिथांमोनखौ आङो फिदिंना हरबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो बे बाथ्राखौ बुंनाय जादों खिन्थु 20 रेंकआव एसे 8,000 10,000 जों हाबनाय समाव जोंनि कम्पानिया जाबाय दिबे आसाम डट डट बिदि दंमोन आरोना जे जों हाबनायाव मोनसे रेंक दङ जे 20 दङ 20 रेंकआव 8,000 सम दंमोन बै समाव ओमफ्राय जानाखि 29 रेंक बियो जाबाय 45,000 आं बे 45,000आव हाबनायमोन नाथाय जुदि 45,000 जुदि साथाम मानसि जुदि सखननो हायोबा जे बे कम्पानिनिफ्रायनो एसे बाहेराव बेरायनो थाखाय लाङो बिनि उनाव आरो नों जुदि साबा सुबुं जुदि सखननो हायोब्ला 20 रेंकआव जुदि 8,000 दङमोन बे समाव जों हाबनाया दाथ' दङना गैला आं बेफोरखौ मिथिला बेयाव जुदि नों साबा जुदि मानसि सखननो हाबासो 29 रेंकआव जायो नङाबा जाया डाइरेक्ट 29 रेंक नांगौबा 45,000आव होनानै नों 20 रेंक जायो जुदि नों 20आव जुदि हाबोबा नों साबा मानसि 20 रेंक बिदि सखननांगौ जायो आरोना बे सिस्टेमनि माने बियो दायो गोबां माने जानिखि बाहेरनि मानसि दङमोन बिथांमोनाबो ओंखारलांबाय बेसेबां मानसिखौ लिंगोन दायो बुहुदानो बे सिस्टेमखौ मिथिबाय जायनिखि फार्स्टआव बिफोराव हाबदोंमोन जे बिथांमोननि थाखायसो बियो मोजां जानिखि दायो माने बियो माने जाय हाबना लायो जे बिथांमोना माने मानसि लिंनानै जे साननो हागौ कम्पिउटार बिदिबायदि खिन्थु नाथाय सानथाम खिन्थु ट्रेनिं लायो खिन्थु नाथाय पजिटिभनि बायदिनो नोंखौ ट्रेनिं बुहुत खालामगोन नाथाय ट्रेनिंखौ माने मानसिखौ माने बियो बुहुत मोजां होननानै तारिफ माने बिदि खालामनो थाखायसो बेखौ माने खालामनाय जायो आरो नोंखौ जानिखि ट्रेनिंआव सोंदो बेफोरखौ नोङो मुखस्थ' खालामनांगौ नोंखौ बे ट्रेनिंआव माने नोंखौ लानाय जायो अब्लासो नों जुदि बुंनो हायोबासो नोंखौ पास खालामनाय जायो नाथाय बेयो ओरैनो नोङो सानथाम थांनायनि उनाव नोंखौ ओरैनो माने लायो आरोना बेयो बिदि दङमोन आरोना जोंनिया एरि सिस्टेमनि आरोना बिनि उनाव नोंखौनिखि आंखौ माने बिथांमोना बुंदोंमोन जे जायनाखि नाया माने गोदान मानसि फैयोबा नोङो क्लास होनानै नोंखौ माने बुहुत माने सिस्टेम दंमोन आरोना जारिमिननि बे कम्पानियाव मानो फैखो नों मानो होननानै आं बेयाव माबा मोनसे लाइफ बनिगोन होननानै बेबायदि माने क्लासबो होनांगौ जायो आरोना जाय होयो आरोना बुहुत माबा माबि दङमोन आरोना जायनिखि हाबदों बिथांमोनाथ' निस्सय मिथिगौ बिदिनो दङ गोबां माने ओंखारलांबाय बे सिस्टेमनि खामानि आरो मुलि तुलि बुहुत ओंखारलांबाय दा जोंनि आसामावबो नों मुलि फाननो हाबासो नों फैसा मोनगोन आरोबाव जुदि मानसि सखननो हाबासो नोंहा रेंकआ आपग्रेड जायो बे सिस्टेमनि आङो जुदि माबाफोर जुदि गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंबा बर' रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिदों खिन्थु नोंथांमोनखौ न'खरनि मानसियाबो नोंथांमोनखौ थगायनो हागौ बा नोंथांमोनखौ जे सोरबा लोगोआनो जा सोरबा बेस्ट फ्रेन्डआनो जा नोंथांमोनखौ थगायनो हागौ गोबां माने मोजां खामानि ओरैबायदि अफिसाव खिन्थु जोंनिखौ बिल्डिंनि सिङाव माने क्लासखौ लादोंमोन बिनि उनाव बिल्डिंनि सायाव माने थाङो आरोना बेयावनो जोंनिया खामानिया हिनि खामानि बुंनायमोन आरोना नों सायाव थांनानै हिफोरखौ फाननो माबा बेयाव फैयो आरोना खिन्थु नाथाय सायाव माने मानसिफोरा ओरैनो जिरायनानैसो थायो आरोना जेबो गैयामोन आरोना जों थानाया खिन्थु नाथाय नोंथांमोननि जेराव आं बे बाथ्राखौ आङो शेयार खालामा होननानै सानदोंमोन नाथाय मानो होनोब्ला बै सुबुंखौ आङो नुनानै दुखु नांनानै जे नोंथांमोननि गेजेराव आङो बे भिडिअखौ आङो शेयार खालामनाय जाबाय नाथाय भिडिअआ गोबां ग्ल' जाबाय जे ग्ल' जादोंब्लाबो नोंथांमोननिफ्राय आङो निमाहा बिदों जायफोर जोबनायसिम नायदो बिथांमोनखौ थेंक इउ स' माच आरो आं माबाफोर जुदि गेना गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंबा बर' रायजो राजानिफ्राय फिन आरोबाव खेबसे आं निमाहा बिबाय जे नोंथांमोना दायो बे क्लिपखौ नायदो আমাক মাতিছিলে লগৰ এজনে কাম দিম বুলি দৰমহা 13,000 বুলি কৈছিলে তাৰপিছত জইণ্ট ফিজ 4,000 বুলি কৈছিলে তাৰপিছত আমি আহিলোঁ 4,000 দিলোঁ আকৌ ইয়াত কৈছেগৈ জইণ্ট ফিজ 10,000 50,000 দিব লাগিব এনেকৈ কৈছিলে ঈশান পূৰ্বম ইউথ মাৰ্কেটিং প্ৰাইভেট লিমিটেড আকাশ পাইং নামৰ ল'ৰা এজনে তাৰ ঘৰ মাজুলীতে অঁ চিনাকি ট্ৰেইনিং ল'লে তাৰপিছত একো নাই 4 দিন ট্ৰেইনিং তাৰপিছত একো ইহঁতে কৈছিলে কম্পিউটাৰত অনলাইন হ'বলৈ বুলি কৈছিলে তাৰপিছত একো নাই তাত
নাই মানুহকেইটাক তোমালোকৰ ফটো বা মানুহকেইটা চিনি পোৱা নেকি মানুহকেইটা চিনি পাওঁ বাৰু তাৰপিছত তোমালোকে এই পইচাটো তোমালোকে আহি অনলাইন দিলা নে মানে মানুহজনক অফলাইন দিছা অফলাইন দিছোঁ অফলাইন দিছা অঁ তাৰপিছত অফলাইন দিয়াৰ পিছত কি কৈছে ইহঁতে কৈছে জইন কৰিব পাৰিম বুলি কৈছিলে 4 দিন আগত তাৰপিছত 4 দিনৰ পাছত ট্ৰেইনিং হ'ল এক্সামো হ'ল তাৰপিছত কৈছে কোনটো ৰেঙত জইন কৰিবা বুলি কৈছে 20%ত 10,500 টকা আৰু 25%ত 26,000 টকা আৰু 29ত 47,000 ইমান টকা তোমালোকক কিয় বিচাৰিছিলে মানে কি এইটো পাৰ্চেণ্টটো কি বস্তু পাৰ্চেণ্টটো মানে মানুহ মাতিব লাগিব আমি মানুহ মাতিলে কিবা এটা টেন্স পাবা আৰু পইচা পাবা ইহঁতৰ পৰা এনেকুৱা আছিলে শেষত কৈছে পইচা নহ'লে নিদিলেকৈ জইন কৰিব নোৱাৰে বুলি কৈছে তোমালোকে যে 4,000 টকাটো দিলা সেইটো তোমালোকে কাম নকৰাৰ পিছত এতিয়া ঘূৰাই দিছে নে নাই দিয়া দিয়া নাই কিয় নিদিয়ে গম নাপাওঁ এইবোৰ তোমালোকে কৈছিলা নাই কৈছিলোঁ অঁ এতিয়া কোম্পানীটোৰ মেইন মানুহজন কোন মেইন মানুহজন বিনন্দন দেউৰীজী বিনন্দন দেউৰী বিনন্দ দেউৰী আৰু তোমালোকক মাতি আনিছিলে আকাশ পায়েঙে আকাশ